हाय लोगोफोर, आंनि हान्टार इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं मोननैसो आपडेट लाना फैदों आरोना। बे आपडेटानो जादों कमिटि टाइपनि आरोना। नायलांदो आरो भिडिअखौ बारा गोबाव खालामला आरोना, नायलांदो। लेट्स गो। बम भोले भोले बम भोले बम। हे कैलाशनि राजा बानायदों गांजा, दम लगाने आजा, सिलिम बानायदों ताजा, अब तो आजा मेरे भोले बाबा। बापरे फंबायमोन, बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों। है चुआ जेम्स, नोंलाय बोरै बोरै मोनफैखोब्रा? है दाखालि साला मिमारफोरा आंखौ थैयागारा फोथैनायनि आङो तारमाने गंगानि दैयाव एसे दुगैस्रांना फैदों, भोले बाबानि आशीर्बाद लानो फैदों। ए प्रकाश भाई, नोंलाय बोरै बोरै फैनो मोनखोब्रा? असभ्यफोर, नोंसोर हारसिं हारसिंल' फैयो आंखौ गारनानै। आंबो फैदोब्रा, आंबो हिनजाव मोनैनि दुखुआवनो आंबो बोर बिनो फैदोब्रा, दुगैस्रांनानै बा सान्थि जानो। हैद मेहेर भाई, नोंना दारियालाय मा जाखोब्रा खावसे? हैद आथुरावनो खावसेल' हफ्लांदों आङो, खावसेखौ उनाव हगोनब्रा न'आव थांनानै। अबे एबि मिक्स भाई, गान्जायाथ' बिराद पावार गोनांलै। माबेनि गान्जा? ए भाई, माबा जायगाखौनो गिदिंनाय मोनबाय दख'लाय। मोननै मोनथाम मानसिफोरखौनो साब्रै साबा नुलाय लांबाय। ओइ चुआत माखाय दानो मोज्रांजोब्बाय दोद, आं सिलिमबा हारसिंनो मारिबाय मायाक्कानिगाय। ओइ फंबायमोन, आं मोनसे सायरि गोसोआव फैदो र', बुंदो ना? दे बुंदो दे फंबायमोन, होमबा खोनासं हा। अखाफोरखौ हानगोन, सानखौ थुख्लायगोन, नाथाय नों बुङोब्ला सना, थ' आं सिगांनिखौबो गारगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार, लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना। मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालाम हाजासे आरो कमेन्ट खालाम। भिडिअआ एसेनोसै आरोना। जोबनायाव बेखौनो बुंनो सानोदि आं नोंथांमोननो थाबैनो गोदान बिदिनो कमेडि टाइप भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। मोजां बिदिनोसै आरोना आंनिफ्राय। जै हान्टार सिखारि।